खुलुमबाय आंनि गासै बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ दा खोथाया जाहैबाय मैया 26 जानुवारि 74थि भारत सुबुंखान्थि सानावहाय बिथां आमाया मामाया मा बुंखो गासैबोथ' जोंनि रायजो राजाया मिथिखागौ जानांगौ आरो नुखाबाय नङा होनबा दिनै आंबो बाथ्राखौ खोनानानै गोजोननाय मोनदों नाथाय मोनसे खोथाखौ सानफिननाय फैदों आरो आंनि गोसोआव दिनै फैहांगासिनो माने इलेक्शना फैहांनायनि सिगांहाय बेखौ बुंनानै बा खालामथ'नानै बिसोरखौ थगायनोसै नामा आरो बेफोरबायदि गिदिर गोलाव मानसिफ्राथ' बेफोरबायदि बाथ्रा थास्लिमनायाव बा बाथ्रा रायजोफोरखौ जों माबायदि खालामबा जों जितिनो हागोन बा जोंनि इलेक्शनावहाय जों देरहानो हागोन बिदि माने गोबां बिसोरनाव माने रोंगौथि दंखायो नङा होमबा बेनिखायनो बे खोथाखौ आं सानदों माने खोनानानै गोसोआ आंनि जोबोद मोजां मोनदों बेखौ जिखिनि सिगांनिफ्रायनो जि थांखियाव दिनै जुजि सफैनायजों लोगोसे दिनै बेवहाय माने दाजाबदेरबाय बेखौ आंबो खोनानानै गोजोननाय मोनदों खिन्थु मोनसे खोथाखौ आं गोसोखांनानै माने आंनि गोसोआवहाय सानखांनाय फैबाय थादों आरो नोंथांमोना मा सानो आं मिथिया माने दिनै इलेक्शना फैथारसैयानो इलेक्शन फैनायनि सिगां बेखौ खालामथ'नानै माने रायजोफोरखौ बिदि माने गोबां खोथा बिसोरनि गोसोआवथ' मा साननानै बेखिनिखौ खालामदों आरो खालामखांनायनि उनाव नाथाय इलेक्शना जोबखांनायनि उनाव मा होनो बेखौ जुदि बोखारफिनोबा बे खोथाखौ आङो सानखांनाय फैदों आरो बेनि थाखायनो आङो दिनै बेखिनिखौ बुंनो होननानै नोंथांमोननि सिगाङाव फैदों गोसोआथ' जोबोर गोजोनदों रायजो राजाफोरनि गोसोआबो जोबोर गोजोननाय फैदों गोजोननायजोंनो माने बिराद खुसि जादों आरो मानसिफोरा खिन्थु आंबो खुसि जादोंहाय बे खोथाखौ सानखांफिनबाय थादों आरो हारसिंनो माने जेनेबा इलेक्शन जोबखांनायनि उनाव जुदि बोखारफिनोबा मा जागोन बे खोथाखौ सानखांनो फैदों बिसोरनि खोथायाव बिसोरथ' माने बेफोरबायदि गिदिर गोलावथ' जों बे खामानिखौ मावनायनि सिगां जों रायजोखौ माबायदि जों बुरखायनानै जों लाबोनो हागोन जोंनि माबायावहाय टिमावहाय बिदि गोबां खोथा थायो दिनै दाखालिबो जेरै आदा बिक्रम सारा जिबायदि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों दिनै 3 मानसिया जेलाव जोबजाबाय जोबखांनायनि उनाव मानसिफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों माने दुखु मोनखादोंबो माने जोंनि बर' हारिया माने जेनेबा बिसोरखौ दाय गैयैखौनो बिदि खालामदों माने बिसोरनि खोथाखौथ' जेनेबा पार्सनेल खोथाखौथ' आं मिथिया जायखिजाया बिसोरनि खोथायाथ' सैथोमोन बे आदा बिक्रमनि खोथायाथ' सैथोमोन बुंनाय बाथ्राफोरा खिन्थु बेखौ मानो जेलाव जोबखो माने बेफोरखौ सानखांनाय फैदों जानानै जेलाव जोबखांनानै जोङो दिनै 2 जानुवारिजों लोब्बा लाखिनानै दिनै बे बाथ्राखौ बुंबाथाय माने बेखिनि खामानिखौ मावबाथाय रायजोआ बेसेबा गोजोननाय फैगोन आरो बिटिआरखौ माने सालायगिरिखौ मोजां मोनदों बिदि माने गोबां खोथा बिसोरनि गोसोआव साननानै माने बेखिनि खामानिखौ मावदोंबो जानो हानाय जुदि मावखांनायनि उनाव जुदि इलेक्शना जोबखाङोबा जुदि बोखारफिनोबा मा जागोन अब्लाथ' बांसिनसो दुखुनि सायाव दुखु बांसिनसो जागोन नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो माने बेखिनि खोथाखौ माने गोसोआव बोरैबा सानखांनाय फैबाय थादों बेनिखायनो बे भिडिअखौ आं दिनै लानानै फैदों आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों जय बर' हारि।